बेखौ 2025 मायथाइनि थाखाय जे बड'लेण्ड महरगिरि बान्था, बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सेथि खेबनि थाखाय देग्लाय होजेननाय जाबाय। आरो बेखौ थांनाय 27 थारिख खालि, 27 जानुवारि, बिटिआर एकर्ड डे, बेहाय गथायनाय जादों। आरो मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइजों माखासे महरगिरि बिथांमोननो गथायबाय। आरो दिनै जोङो आद्रा थालांनाय महरगिरिफोरनो जिल्ला जिल्ला जोङो गथायनाय जादों। आरो दिनै क'क्राझार हिसाबै जोङो 6 जन महरगिरि बिथांमोननो दिनै नैबेहाय मान बिलाइजों लोगोसे आरो बिथांमोननो 50,000 जे बिथांमोननि एकाउन्टआव जे सोहरनानै अफिसियेलि बिथांमोननो बान्थाखौ होनाय जादों। आरो बे बान्थाखौ दिनै बिथांमोनहा गोसो खुसियै नाजावफैदों। आरो बेखौ मानिजाथाव क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि आखाइजों गथायनानै होयो। आरो बिटिआरनि मानिजाथाव सेक्रेटारि आरो कालसार डिपार्टमेन्टनि सिएसडि मुस्रिमा फामि ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मदद होफैयो। आं सानदों, जोंखौ जे सेलेकसन बर्डआव दोननानै फैला बरगयारि बिथांखौ चेयारमेन आरो आंखौ कनभेनर हिसाबै बे महरगिरि बान्थाखौ सायख'नो थाखाय मोनसे सेलेकसन कमिटि बानायनानै होदोंमोन। आं आसा खालामदों, दिनैनि बे बान्था गथायनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारनि जे बिथांनि जे सिन्था धारा, बिथांनि जे महरगिरिफोरखौ एबा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनखौ जे अनसायनाय, बे खोब मोजां जादों। आरो इयुनाव जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि एबा जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन जे बर'नि महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे महरगिरिफोर, जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा जे ओरैनो गोग्लैसोनानै थादोंब्लाबो जे गोबाव सम बिथांमोनहा गाव गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनायाव, फोथांनायाव खामानि मावबोदों। आरो बिथांमोनहा गोबां सुबिदा उसुबिदानि गेजेरजों जिउ खुंलांनांदों। दिनै बिथांमोनखौ जोङो अनसायनो हायाखैमोन। दिनै बिथाङा प्रमद बर' सारा बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननो जे जा हायो गभमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनोसै होननानै जे बे हाबाफारिखौ लादों। आं बेखौ स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ बावनाय थाबाय। आरो बे समावबो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि बिथांमोननिसिमबो आङो खावलायनो लुगैदों, जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 30 साखौ सेलेकसन खालामनानै जे दिनै गथायनाय जादों। दा आसा खालामो, जोङो गोबांथार जोंनि गेजेराव महरगिरिफोर दङ, गागि महरगिरिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो फारि फारि होलांनो हागोन, आं बेखौ मिजिं थिदों। आरो मिथिनो मोननाय जादों, बेखौ देग्लायनिफ्राय माने रेगुलारलि माने होलांबाय थानाय जासिगोन होननानै गभमेन्टनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खोब बाख्नायथाव, जोंनि जे गागि महरगिरि बिथांमोनहा जे जाय जाय बिथांमोनहा दा मोननो हायाखै, उननि जे बान्था होनाय जागोन, बेवहाय जाहाथे बिथांमोना मोनहैगोन, आं बेखौ खावलायनो लुगैदों। जोङो जाय बिथांमोनहा हारिमु बिथिङाव खामानि मावबोदों, गावखौ बावसोमबोदों, बिथांमोननो जाय जेनुइन बिथांमोननो जोङो सायख'नानै बिथांमोननि मुंखौबो जोङो लाबोनानै बान्थाखौ होनाय जागोन। आरो बिटिआर गभमेन्टनिफ्राय बेबायदि इनिसिटिभ लानानै जे खामानि मावनो जे आवगायदों आरो दिनै बान्थाखौ होनाय जाबाय, बे हाबाफारिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बिथांमोननिसिम बावहरदों, जाहाथे। इयुनाव जोंनि महरगिरि एबा हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा थुलुंगाखांनायजों जोंनि गाव गावनि हारि माहारिनि हारिमुखौ जे जौगाहोनाय लाखिनायाव खामानि मावलांबाय थानो थुलुंगा मोनो। आंथ' बेफोरबायदि मोनगोन बा जागोन बा बिदि मान होजागोन सानफेराखैमोन। आरो गोदो जोंनि दिनावथ' बिराद माबानि उसुबिदानि गेजेरजों मोसानाय, मोसाग्राखौ बिराद बर'जों बर' मुगैयोमोन, बर'जों बर' निन्दा होयोमोन आरो बर'जों बर'नो बिदि मोसाग्रा गारामा फाननानै जाग्रा मानसिफोरखौ सोर बिहामजो लांनो, सोर हाबा लानो बिदि होननायनि थाखाय जों खारखुमायोसोमोन। थेवबो बिनि गेजेराव जोङो थांनो हानानैदि बिदि मोजां नाम लाबोनो हादों। बिनि गेजेराव नाम लाबोनायखौबो जोङो हजों दिल्लीयाव जोंखौ फटक लानाय, जों एसे उन्दैखामोनबो, फट'फोरखौ जोङो मानसिफोरखौ नुजानो गिनानै लाबोआमोन आरो माने बेखौ नुयोबा जोंखौ रासिन निन्दा होगोन, रासिन मुगैगोन साननानै जोङो फट'खौनो लाबोफेरामोन। दा बिदिखायनो आङो दा बिराद मोजां मोनबाय। थांनायाथ' दिल्लीयाव बागुरुम्बा मोसानायावल' नङा, जोङो रेलवेनि RPF नि लांनायावबो जोङो बिराद मोजां नाम मोनबोदों। आरो RPF नि लांनायावथ' जोङो पेरेड गेलेनाय एरि एक माससो जालुबारियाव फोरोंनानै लांदों, मालिगावमोन गोदो। बेवहायबो गोदो ब्रिटिश जुगनिफ्राय गावनानै रावनिबो प्रदेशानो बिदि भारत माता जानो मोनाखै आरो। जोंखौ बे RPF फोर लांनायाव हिनजावफ्रानो जों बर'ल', जों हिनजावफोर बर'ल' 6 जनल' आरो रावबो लेखा फरायनाय गैया। माने गोदो लेखा फरायनाय फरिखा खाथि हगारा, जों फरायैखौसो लांनाय आरो। बेनिफ्राय लांनानै जोंखौ मोसानाय अंगि बंगि बेफोरखौबो गावसोरनो माबाबाय। ओमफ्राय दाना बिराद गिदिर इण्डियान मेप रायदोंनि खालायनानै इण्डियान मेपनि गेजेराव बिराद गोजौ गय बिफांसे गोजौ जागोन गाखोहोनानै भारत माताबो खालायदों आरो। दा बेफोरबायदि फट'खौ जों लाबोआखै। दा बेफोरो बे फार्स्ट अपेनिं खालायनायनि मेप, बेबायदि मेप गेजेराव थानानै त्रिसुलाव ओरै हमनानै ओरै आसिरबाद होनाय बेफोरो मिउजियामफ्राव थानो हागौ बिसिनाव। दा बेबायदि हिसाबै दिल्लीयाव थांनायल' नङा, जों बागुरुम्बानि उनावनो मेरला मान मोनबोदों। आरो मोनसे फिल्म ससाइटियाबो जोंनि बे सि जोम गाननाय, दानाय लुनाय बेफोरखौ मोजां मोननानै आरो लांफैनानै जोंखौ लखनौआव एक मास दोनहैदों। लखनौआव एक मास दोननानै आरो बेनिफ्राय गावसोर बिराद बाव मोसालाय बाव मोसालाय दैदेननानै बेनिफ्राय आरो जोंखौ आरो फिल्म ससाइटिनि मानसिफ्रानो आरो पाटनायाव रबिन्द्र भबनाव आदा माससो दोनदों आरो बहायबो बिदिनो मोसानांदों। आरो बेनिफ्राय रबिन्द्र भबननिफ्राय आरो जोंखौ सनपुराव दाबो अक्ट'बराव मेला जायो मैदेर फानलायनाय, बेवहायबो जोंखौ लांनानै गोबाव दोनहैदों। आरो बे पाटनानिफ्राय गंगा दैयाव नरकासुर घाट दाबो देखाय बेबायदिनि जोंनो फेरिजों बारनाय बहायबो। आरो दा आङो मोजां मोनबाय जे बिदि जागोन, गोसोखांजागोन बा गोसोखांगोन बा बुरि समाव आं बेबायदि मान मोनगोन बेखौ सानाखै। दा साननायनि गेजेराव आं बिराद मोजां मोनबाय। बैसोजों लोगोसे जाहाथे नोंसोरो फिसौफ्रा, बियायं फिसाफ्रा जोंनि गोदोनि मुगैजानाय हारि आरो निन्दा होजानाय हारि, हारिखौनो बर' होननानै मिन्थिया, जोंखौ लखनौआव गारि फिसाजों ओंखारनानै थायोबा थांलाय फैलाय नेपालि, मनिपुर, खासि माबा माबिसो होनोमोन। दा ओंखायनो बेफोरखौ जाहाथे बिदिनो जौगाहोलांबाय थायो, बिदिनो मोजां नोजोरै बोखाङो, जाहाथे खस्थ' खालायनानै जाहाथे बेबायदिनो जै जै मै मै नोंसोरो बर' हारिखौ रासिन जौगाहोलांबाय थायो आरो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय मोजाङै लाङो। ओमफ्राय मोनसे खोथा, जों बिमानि रावजों BTR मोनदों, थेवबो जे दा गामियाव बयहाबो माबा अ आदसा, बे मोसागिरि मोनहा आङो नोंसोर सोङैखाय आंबो रायज्लायग्रोजोबनाय जाबाय। थारमाने जोंनि गामि दरसेल'मोन नालाय आगयाव, बे बागुरुम्बा मोसानायनि आगयनिफ्रायनो माने ख्रिस्टि दिहुननायानो जों गामि दरसेल'मोन बाथारमारियाव। बे बाथारमारिखौनो बिराद मुगैयोमोन आरो बिनि थाखायनो रावबो मोसानायाव फैयामोन। बेनिफ्राय नै दिल्लीयाव थांनाय समावसो। मानसियाथ' दिल्लीनि बे पार्लामेन्टनि स्टेजखौ फोलोमनांगौबा बुरजा नांथारगौ बायसन खालामनायाव। बिदिनो जोंनि गोजामफ्रा ओजों गामिनिफ्रा थोयैनि दस्रानिखौबो लायदेरनांलायदों आरो बे हस्टेलाव थानायफोरखौ सिन्थाय फोरोंनानै लांदों। ओमफ्राय जोंनि गामिना गोदो आंथ' फ्राय उन्दैसिनथार, आंनि सिनियर जोब बिसोरो थांजोब्बाय गैला। माबा फार्स्ट जोंनि बे आदा ग्रुप लिडार बिनि फिसाजो कमला होननाय दंमोन, बेखौथ' कलकातायाव खानायानो आग्रों मोनलायनायखाय खानाय नखल खादेरदों नामा होननानै खेवफ्रुलायनानै नायजानाय बेबायदि आरो। ओमफ्राय जों लागोनि गासिबो माबानायफ्रा नामा कमला होनो ओमफ्राय आवदुर होनो, बिसोरनो सिगां माबा मोसाजेनथारनाय आरो। बेनिफ्राय माबा जों लागोनिफ्राय मोसानायफोरनि नामखौ होनो आरो ना माब्रै बिदिबा जों लागोनिफ्राय मोसानायफ्रा बे कमला होननाय आवदुर होननाय ओमफ्राय फखिला होनो, थिफ्लिं होनो, दिख्लि होननाय दं, थिंगिनि होननाय दंमोन, बिसोराबो गैला दा दिख्लि ओमफ्राय गसाइगाव मोनलांनाय निल कुमारि आंल' दङ आरो जों। ओमफ्राय सालस्रि होननाय बिसोर गैला रावबो बेबायदि आरो। थांनायाथ' दहाय होननाया एसे भुल जाबाय, माने बिसोरो बै 56 होनदोंना, माने 56आव फार्स्ट माइ गायनाय ओमफ्राय खदाल जावनाय, खदाल बानै बानै हौवाफोर ओमफ्राय हिनजावफोर माइ गायनाय, बिसोर थांग्रोनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोदों आरो। ओमफ्राय जोङो थांनाया जोङो 1957 जाबाय आरो जोङो। ओमफ्राय बे बागुरुम्बा मोसानायानो जाहैबाय 1957आव फार्स्ट प्राइज मोननाया। बेनिफ्राय माबायाव जोङो लखनौ माबायाव थांनाया RPF फोर लांनाया 1958आव आरो फिल्म ससाइटिनि लांनाया 1959आव बेबायदि लांदों आरो। চৰকাৰে আপোনাক সন্মান জনাইছে। মই পোনপ্ৰথমে ভ্ৰমৰ ছাৰক মই ধন্যবাদ দিছোঁ। আজি আমাৰ এই BTRত যেনেকৈ এটা বহুতো জাতি ধৰ্ম মানুহ আছে, কিন্তু এইবাৰত যি চৰকাৰ BTR চৰকাৰ প্ৰমোদ ছাৰৰ নেতৃত্বাধীনত আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে এতিয়া সকলো জাতিবিলাকৰ মিলা প্ৰীতিৰ এটা ৰূপ আনিছে। সেইকাৰণে মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ প্ৰমোদ ছাৰক। আৰু এইবাৰত যেনেকৈ আমাক চান্তালী তৰফৰ পৰা মই ভবাত আগন্তুক দিনত বা আগত এনেকুৱা হোৱা নাছিলে, কিন্তু এইবাৰত প্ৰমোদ ছাৰে এটা ভাল এটা প্ৰচেষ্টা আগবঢ়ালে যে সকলো জাতিবিলাকক এটা কালচাৰেল লিডাৰ্ছবিলাক যিসকল আৰ্টিষ্ট আছে তেখেতসকলক এটা পুৰস্কাৰ দিবলৈ আগবঢ়ালে। আমাক চান্তালী হিচাপত যে আমাক এটা এৱাৰ্ড দিলে, সেইটো বহুত মোৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমি বিশেষকৈ এনেকুৱা ভাবিছিলোঁ যে আগত 2013 চনৰ পৰাই আমাৰ কালচাৰেলটো আৰম্ভ হৈছে আৰু মই ভবাত আমাৰ মানুহবিলাক তেনেকুৱা আগবাঢ়ি যাবলৈ তেনেকুৱা প্ৰচেষ্টা লোৱা নাই। হ'লেও আমি কোনো সাংগঠনিক হিচাপত নহয়, কিন্তু আমাৰ এটা বিবেচনাত যে আমাৰ মানুহ আমাৰ চান্তালী হিচাপত যে কালচাৰত এটা অৱদান আছে, সেই লক্ষ্য কৰি আমি এটা কালচাৰ আৰম্ভ কৰিছিলোঁ আৰু 2013 চনৰ পৰা আৰম্ভ কৰিছিলোঁ, কিন্তু 2025 চনত আমাক সন্মান দিয়াটো এটা গৌৰৱৰ বিষয় বুলি ভাবিলোঁ। আৰু সঁচাকৈ আমাৰ ছাৰে আগন্তুক দিনত সকলো জাতি ধৰ্ম মানুহবিলাকে মিলা প্ৰীতিৰ আহিবলৈ মই বিশেষ মানে আশা কৰিছোঁ। নিশ্চয়কৈ আমাৰ BTRত ভাল এটা পৰিৱেশ আহিব বুলি মোৰ আশা আছে। आङो जोबोद मोजां मोनदों जोंनि प्रमद बर' सारनि थांखिखौ। दिनै 65 बोसोर बैसो जाबोबाय आङो, फैयै फैयै गोदोनिफ्राय जों गोदोनानै दंमोन आरोखि। गोदोयै गोदोयै दिनै बे जोंनि प्रमद बर' सारा जे मोनसे आखायाव थांखि लादों, बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों गोदोनाय थानायखौ बोखांदों आरो बोखांबावगोन होननानै आं आसा खालामो। आरो बिभिन्न जनजातिया नैबे जोंनि कालसार हारिमु गान मेथाइ रिंगु दामसाजों गोजोननानै अनलायनाय फैयो, मोजां मोनलायनाय फैयो, बेखौ आं नुबोदों। दा अनलायनाय फैदों मोनदों। आंबो बिदिनो हारसा बर' जिखुनु बिभिन्न जनजातिनि मेथाइ खनो, बयनिबो अननाय मोनदों। दा नाथाय बहुद गोबावनिफ्राय आं बहुद फुराना 88निफ्राय ससना जाबाय जाबाय दिनै आङो 2025सिम सफैबाय। दा आं दिनै प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि हारिमुनि लिडिं पार्सनफोरनि अननायाव आं बेखिनि सनमान मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गौरबित जानो हादों। ओमफ्राय बेनिफ्राय आं जेबो बुंनांगौ गैला, जोबोद गोजोनदों। आङो प्रमद बर' सारखौ अरायबो आशिरबाद होयो, जै जाथों होननानै आं बेवहायनो फोजोबनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं। नोंथाङा दासिम मोनबेसे मेथाइ गोसोआव दं? आं खननाया गोसोआव दंमोन आङो बर' गाना गोदोनिफ्राय केसेट आमल 8 9थासो जानाय बादि मोनबाय। ओमफ्राय एलबाम सफैबाय, डिस्क सिस्टेम सफैबाय, फैयै फैयै दा इउटुब सफैबाय। इउटुबाव आं दाबो जग जाजोबनो लोगोफोरजों ओंखारफायो, दामफायो, एसे एनै स्टेजाव खनफायो, बिदिबो जानानै दंथ'यो। आरो मथा मथि बै केसेटनिफ्राय लानानै 8 9थासो जानो हासिगौ आरोखि। बावबोबायबो माखासे गोदोनि मेथाइफोरखौ, दानि मेथाइनि मडेलफ्रा एसे आलादा जाबाय। थथापिय आङो ओंखारफायो, सेंग्रासा गथ'साबो ओंखारफायो, आं एसे दामफाय देफायो। समायथे बोजोंबा स्टेजाव जुदिअ गारां गैयाब्ला बिसोरनो खनफानो बायध' जायो, बे रोखोमै सोलिबोयो आरोखि। दासिमबो दङ, आं नागाराखै आरो नागारनायबो नङा होननानै आं सानदों गावखौनो गाव आरोखि। जायखिजाया माबा मोनसे दोंसे मेथाइनि रिलिक्स गोसोआव दं नामा? बर' मेथाइखौनो खननोसै ना? अ मोनाबिलि सम सिरि निजोमा गाबो मानो लाफा सायख' दुखुथिया, लाफा सायख' दुखुथिया। अ मोनाबिलि सम। गाराङा जाला लोगोफोर, माने बैसोबो जाबाय, 65आवनो गोलैबाय। दा आं एसेयावनो फोजोबनो सानदोंमोन। दाउ खौऔनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया। सेंग्रा सिख्ला गथ' गाथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA Bijit गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, अम प्रकाश खेरखातारी, बुदां बल्लभ, रिया ब्रह्म, हेलेना दैमारी, सुदेम सना रामसियारी, हिमा बसुमतारी, सुखबीर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारी, प्रियंका लाहारी, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारी, रनिमा दैमारी, प्रिया उजिर, गेमस्रि दैमारी, मनालिसा हाजवारी बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों। आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन बैसागु हानजानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हानजायाव 55था बैसागु मोसानाय हानजाया बेवहाय रंजाफैगोन। आरो बेवहाय नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन, बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हानजा। आरो बे हाबाफारियाव बिटिसिनि MCLA Bijit गोरा नार्जारी बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?